Tipralen, Chungnambu, Tipralen, Chungnayo, Tipralen, Chungnambu, Tipralen, Chungnayo, Tipralen, Chungnambu, Tipralen, Chungnayo, Tipralen, Kusule wati otana ni seka pati seka krayo ota pani no sana ni seka mugi seka krayo dopana bolong le ta no kosa chiru o besko na namaya ota pani ko na mo tomat kala o kaya ya koi maya ota pani ko o hasle solo mi waso ohane joto chini do pharo ohane bebar bukung bararo chana joto no tangcha chini shan nani kaisa chana joto no tangcha chini shan nani kaisa chini hano se sanani sabano girinani sabano lasinani chunamgo Tipralen ni Shanmungo Painai 2 December Salmariwo Dili ni Jontor Montoro IPP Bodol ni Bukhakti Khadumani Rally te Azagawo Tipralen ni Shanmungo Kaisa Dorna Khlaijak nai Oba hakina dini nugui manka sekango jora khajak tongmani heke dini 28 November 2019 O jagawo chung nugui manka Rajakhora Golini Rail Station Tipralen ni Shanmungo je Delhi Hakotor Delhi Hase Phasing thangnai rok IPP na dong rok IPP no khap purjaknai sikla rok sikli rok chakra rok te IPP bodol ni hase adang rok tini phaisok baijak angman khangke borok bai thetheni kok shleinai teo bahagin norok no hai sanani musungot sung tabuk chini khorang o Agartala rail station ni simi norok no noga asuk tutui chini mangpili phunugui tongo teo bahagin Delhi haste ni je aroni bebak mangpili rok bonorok noga asuk tutui no Tipralen ni je Shanmungo Tipra sarong ni manthai soktani Shanmungo je dorna khlaijak mane bebak mangpili phunungani thangai tonglayo ang man khangke kok sanai IPP ni AGS te Khumulung division ni president takokra Ganesh Deborma bai muloto bo Shanmungo tini norok ni bodol Delhi hastewo dorna khlainani thangai tong bo bahai ki preparation na harjaka bo salok khlaijak nai kisa detail seknan hambai sung tini duito sung jehora Agartala Badarghat ni simi rail kawai Delhi wa thanai sung Delhi wa je 30 tarik ni hora sung Delhi wa sagoinai aioi 1 tarik wa sung salcha res khainai res khai 2 tarik wa chini jantar mantar sung je chini andolon shuru khainai oboni bagai sung obono kok kasana musung sung je Delhi wa thangmani main uddesho obo chara Tripura jato borok ni siwo je IPF torni tamo demand je main issue Tipralen boni সাথে সাথে শুধু Tipralen simi atabok je o jagawo sung saimano je ke bhai ke CBI jeta CIB jeta chalung tongmani aboni bago je andolon sung naimane Tripura hawa jodi CBI jodi chalung tong hake abo chini belainya khotingnai aboni bagai abono jasa khamana boddoma tonai tai bishesh kai Tripura NRC no chaluk khainani bagai sung abo IPF tini je mukho doisha abo simin thaiya tai bchini oro 5 ta demand tai chung je thangai tongo oro kok borok no et chidolo ma danai aborok no tui thang to oma haikene tai NRC abono sung chaluma khainai ha ke tai chung oro main tai uddesho je thanayo sung saiman ka je buru riang rok je sornathi tongtongnai rok borok o Tripura hasren borok no chung permanently settle je oro jago borok no stai bosbas nan bagai sung Delhi wa thangto oma haikene chini tini sung oro prai 500 ni sakao hai Delhi wa thangai tongo boni bagai sinoro je MLA rok tongo tai chinoro je table leader kota chini GS president borok bo thanani bagai kok tongo borok tini thaiya phiaba borok flight bai thani oba hi kok tongo boni bagai je manchak
दिल्लीआव जन्त्र मन्त्र थाङै अ त्रिपुरा हास्टेनि बागै जों सिनियाव द फानि बागै बाहायगे त्रिपुरा लेन्ड कारवै जों द फानो मोथांमानाय आबोनो सिनि दिल्ली थांमोन मेन उद्देश्य balai hambai nugi man kana ni yang yagra phasing simnam se ni MLA Bishyoketu Deborma basajak oba haikena balai khatung bani kok tai balai wana ma singsa bo tini khoroksa MLA engtei bo khoroksa adong tei bo tini hasini lukurok bai baksha normally o train o bo tini Tripura ni simi Delhi hase jora thangnai teo ba haikena bo bai kok salai sing khanaka bo tongmani jora bo a Delhi hase bo lukurok bai baksha no tongnai tei phaimani jora bo lukurok bai baksha no phainai man khangke bo bai bangthe theni kok sanai sarno bo nu sungnani musungo je bo nahar mongo bo san mongo tini Delhi o thangai tong nini je wansuk mongo जोंथ' खोनाय मानका त्रिपुरा लेन्ड नि सानमंगन नरक थाङै दङ त्रिपुरा लेन्ड बोसोर जरतै नांकुक माने जे त्रिपुराव सानमाने या कारिबो नरक दिल्ली हासेव थाङै दिनै खरांथि सानाय बबाहाय मा दं एक्चुअली जों दिल्लीयाव थाङै त्रिपुरा लेन्ड साना नांगौ आबो त्रिपुरा हास्टेनि जत बरकनो सायमानानि बान्ता तामले दिल्ली से मिसे हायकेबा पार्लियामेन्ट हायकेबा सेन्ट्रल गभर्नमेन्ट से त्रिपुरा लेन्ड रिउइ मानो जों जेसेबानो त्रिपुरा हास्टेयाव चिरिखक दंदि जों एसेम्बली बिसिंबो त्रिपुरा लेन्डनि कक साजा गोबांमा बरकनो कक सिलसो एसेम्बलीयाव साया पिया आं तिनि नंनि हायकेबा चिनि खरां चेनेलनि बिसिंति सानानै मुचुंगो जों एसेम्बलीयाव त्रिपुरा लेन्डनि कक साजा एकटाखाय त्रिपुरायाव जेसेबां काबै फानो थैलाय फानो दंदि आं बाय त्रिपुरा लेन्ड रिजागिया जों जे जागा मानो आ जागा थाङै जों साननानै नांगौ आवन बागै जों दिनै दिल्लीयाव थाङै दङ दिनै दुइटाव चिनि अरनि हते जों ट्रेन कानाय शुद्ध त्रिपुरा लेन्ड सिमिया जों दागा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नो जेसाकेपान स्क्रैप थायका सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नो जों जेसाकेपान कासना नांनाय आपनो कारै चिनि त्रिपुरा हास्टेयाव एनआरसी जों चालु जेसाकेपान माख्लायनाय तेबो दङ चिनि त्रिपुरा हास्टेयाव नरक खोना हातिबारनि बारथाम सिगां चिनि ब्रो हायकेबा चिनि रियां दफा चिनि त्रिपुरा सारकनो अ हास्टेनि कुतुलरिनानि बागै बरनि फान्डामेन्टेल राइट्स बरनि संवैधानिक अधिकार जेहेतु चिनि भारतवर्ष इंडिया अंका सेकुलारिज्म तमहिना डेमोक्रेसी एवं रिपब्लिक अब जतन साइमान इनका पियाबा तिनी जोंनो फान्डामेन्टेल राइट हायको चिनि अ चामुं नुमुं रक्त माच जत स्टेटिन कैसे दायित्व दङ कैसे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट दायित्व दङ जे निनि फान्डामेन्टेल राइट न नायनानि डिउटी अब स्टेटनि किन्तु जों नुकजाखा रियां रगनो हायको चिनि ब्रो रगनो माइसारि आइ तंजमानि आजागा जों नुकजाखा जों खानामा लगी लगिनो चिनि आईपीएफटी बरगनो जों थाङै चुबायखा चिनि चाना नोंनानि माइरं थे गारमबखाय जे नांगनि जों चुबाखा जों सिमि चुबाखा अकया त्रिपुरा हास्टेनि त्रिपुरा हामजांनाय जत दफानि बरक रगनो आगुगै गोबांना पलिटिकल पार्टी रबो थांलायखा जों अम हायकेना मिलिलाय चिनि दफानि बागै सामंख्लायनो नांगौ आबनो कारिबो चिनि कक बरकनो रोमान स्क्रिप्टनो खलाय 8 शेड्यूल दानानि अमरकनो नाहारैनो जों दिनै दिल्लीयाव थाङै दङ बेलायखै खातुं खाजा बेलायखैनो चिनि त्रिपुरा दफारक आगुगै फाइजाक त्रिपुरा हास्टेयाव आईपीएफटी सिमिन कैसे राजनीतिक बदल दंसियो जे राजनीतिक बदलनि बिसिंति त्रिपुरा दफानो एटलिस्ट 2018 60% त्रिपुरा सरनो थानसा क्लाइमान मानि जों नुखा चिनि मकल बायथां इंकाय थिनांगोबो चिनि अ त्रिपुरा हास्टेयाव चिनि आईपीएफटी पार्टीनि जे नाहारमु त्रिपुरा लेन्ड तुइनो जों सामंख्लाय दंनाय बनो कारिबो जे नांमानि चिनि त्रिपुरा हास्टेयाव आब्रनो जों कुनु दिनो हामिया अथवा जों सानजाव माहाया सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल न तुइ चिनि आईपीएफटी सन पहिला 2016 गुलिमाचो चिनि नरक साइमानना चिनि बाइजालबारिनि कबीरमय देब बर्मा संरक गुलि चावैता नग पक पक लाइजाक बनबो चिनि आईपीएफटी नि होते जे नांमानि जों रिउइ दङ चिनि आईपीएफटी नि अमहाय सबाव फाय गोबांमा बरक बंनि लांमा चखा बरंनबो जों दाबुबो चिनि जे फानतंसाक जों बरंनो चुबावै दङ ते चुबावै थांनाय गतिनि ट्रेन कावै जों थांलायनाय जतन पाले मले नों जे सामानि खरकसा एमएलए नों बाइके ट्रेनआव थांनाय आमहाया जों आं वान्सुगो जे आईपीएफटी कैसे राजनीतिक बदल एमन राजनीतिक बदल जे राजनीतिक बदल केबो नेताया और जत्त बरगनो नेता और कुनु बखाय तेसा कतर नेता चिको नेता अमहायक्रै शुद्ध लिड खाइ दङ हिनेयाकै जों सामुंख्लायो आसुकसे आबनि बागिनो जों जतन समान हिनि वान्सुगिनो तिनि अ जागा जों ट्रेन बाय जतबायनो समान बाक्साखै थांनानै बागै फाइलायजा केबेंनाय बदलनि बुखाक्तै एबा कायसा कायनै आदारनि बुखाक्तै जे कक सिलचामुं तिहाजाक माने आईपीएफटी बदलनि साकाव हासे हापांगो फाइमानि यागुलो त्रिपुरा लेन्ड न बगै थांगा तिनि अ जागाव त्रिपुरा लेन्डनि सानमंगन नरक दिल्ली हासे फाजिं थाङै दङ रेल स्टेशननि सिम एबा दिल्ली हास्टेनि सिम ब खरां बाय ब कसार मुंबाय आबनरक फिराक मुंदनाय आबहाय गोबांमा राजनीतिक बदल जानजानि पावारनि बागै आकक सानायनो कक सिलचावै सानायनो जाते चिनि आईपीएफटी नो
जेसेबां सबायनानै अबत नाहार मुं दंगन गुबुन राजनीतिक बदल आंखै सानानै मुङाव त्रिपुरा हास्ते जेसा बदलफान खालामसि दं जों बानजेनानि जे लामा आ लामायाव जों मा थांलायनाय अ जागा सुदु राजनीतिक फायदा एकेबारे राजनीतिक लाबालाबनि बागै सिमि जों जनगण भुल बार्ता रिवि दंखांलाक जों बोसोरगांगो आगु गैथाना आंखायसिनि आइपिएफ दिनि बिसिंथिना आबो सम्भब जों जत्न साइमानका आं सेरानि सिमि नुका आं 93 नि सिमि जेफ्रो आं 93 क्लास 6 7 रक परो आफ्रुन सिमि जों 2018 जरा सीपीएम सरकारना नुका जे सीपीएम तीन त्रिपुरा सारकनि हुकुमुनो हुनानि साराते कुनु सामुं खलाइलिया ताबक जीएमपी खलाइतंनाय टीएसयू टीवाईएफ खाइतंनाय आनि किचिं संनो आनि बन्दुरकना आं खयनानि मुसुंगो नरक नंनि आबनो मुथाकसिरि नंनि जे तामहिनाय चिनि त्रिपुरा सानि हुकुमुनो नरक जे हुई तंफ्रु नरक थाइसा कक सारा गया आबो जों स्राय स्रायके नुकजाका तिनि जों आईपीएफ तिनि बिसिंथि त्रिपुरा हास्तेव सरकार फाइमानि बागै तिनि नुखना नरक महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट इंटरनेशनल एयारपोर्ट सुनामजाका तिनि महाराजा आसाइमानि साल 19 अगस्त 2020 बिसिनि क्यालेन्डारनि सिमि सालसानि छुट्टी रिजाका हेकेबा गभर्नमेन्ट हलिडे नि साखलाय जाका खादाय खलाय जाका मुतिनि त्रिपुरा हास्तेव मानिक सरकार संजुदिनो अ हास्तेव सरकार चालुगै थाखाय खादाय खलाय कामु सादे सारा कामु चिनि जीएमपी टीवाईएफ टीएसयू चिनि बन्दरक ससरा कामु मानिक सरकारनो जे अबनो महाराजनि बुंगै खलाय रेडी महाराजनि बुंगै सालसा छुट्टी रेडी त्रिंनि छुट्टी रेडी सारा कामु सारा गया नरक साराय आं गते तमखायना तंसिबा फाइदि चिनि त्रिपुरा सानि हामख्रायनि बागै चिनि त्रिपुरा सा मोथांजांनि बागै चिनि त्रिपुरा लेन जेसाका नांगौ लास्ट एंड फाइनल सल्यूशन त्रिपुरा हास्तिनिकै त्रिपुरा लेन सिमिन तंसियो त्रिपुरा लेन नो कारै ते मुंसा दाबि बायफाना जों ते मोथांजागलिया आबोनि बागैनो जों नांगौ त्रिपुरा लेन त्रिपुरा सानि हुकुमुनो मोथांनानै त्रिपुरा सानि जे लाइबुमानो जों तेबो मोथांनारना नंगाय चिनि त्रिपुरा लेन सारा जों ते कुनु उपाय गैरिखा आबोनि बागैनो जों कुनु राजनीतिक बदल खालायजाया हेकेबा राजनीतिक एक्सपीरियंस गैरिफानो चिनि दफानो हामजागै दफानि सामुं खालायनो बागै यापिरि सालायजाक जत शिक्षित समाजनि बररक तांजानाय बुनि हुगो सामुं खालायजानाय साख्रि खालायनाय परै तंनाय जत ताखु बुखुग्रगनो आं कन्यानि मुसुंगो तिनि आईपीएफ तिनिंगै नरक जतनो चिनि आईपीएफ तिनि नाहार मुंनो नाहारै कुबुइ हामजाक मुंनो हामजागै फाइदि चिनि त्रिपुरा लेन जों जेसेबां सोनामना नांनाय आरो त्रिपुरा लेन सोनाममालि हांखाय त्रिपुरानि त्रिपुरा सारकनि तालिका बेलायखानो हामयांनाय आ वानसुगु मुंनो वानसुगिनो जों दिनै दिल्लीयाव थाङै दंगो बिसि ब्रुम ब्रुमनो जों दिल्लीयाव थाङो ताक्लाय नुकजाखा तेबो हहमदा दंखाय जों थांलाय दंगो जों तामिन सानाय अ त्रिपुरा हास्तिनि जनगण अमन साना मुसुंगो जे जागा मतग आ जागा पुगना नांनाय जों फिकुंगो मतक दंगो जों फिकुंगो मा पुगनाय फिकुंगो मतक तंगिले यागो पुगिले ते हामलायलिया आबनो त्रिपुरा लेन रिविमानो जेहेतु सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दिल्ली सेरिमानो जों दिल्लीयाव थाङो त्रिपुरा लेन साना नांगो जों गुवाहाटी शिलं एकेबा माद्रास चेन्नाई महाराष्ट्रआव थाङो जों त्रिपुरा लेन सानै कुनु दिन मानिया आबोनि बागैनो जों त्रिपुरा लेन दिल्लीयाव थाङो साना नांगो लेके हामबायनि कोगनि बागै खनायमान खना हेमेलेनि खोक्तै त्रिपुरा लेन मानलि हांगांगांके त्रिपुरा सारकनि थिनांगाबो कमावै थांनाय आबो हायनो कक बोसोलै एबा नांमानि कक बिनि खोक्तै कगै फैगा तेवबो हायगोन बलै खादं खाजानि बिसिंति तिनि नुगै मानखा हासेनि सिखलारक एबा चाक्रारक दिल्ली हासेव त्रिपुरा लेननि सानमंग अ त्रिपुरा लेन मानि हांगे त्रिपुरा सारकनि थिनां कमायसे थांनाय हांगांके दिनै कमायासनि त्रिपुरा सारकनि अमानथाय सकायनो जेसेकेपानो जों सानै तुबनाय आ नाहार मंगनो त्रिपुरा सारक तिनि आ राजाखर आगुलि यागारै दिल्ली हासे फाथिं थांनाय तेवबो हायगोन बरक थांलाय माने ट्रेनो बेबाग मांगुलि रक ते थाङै सगै आरोनि दरना रक बेबाग मांगुलि रक चिनि खरांनि मांगुलियाव नरक नगो आसुक्तु तै नुगै माननाय आबन बागै नरक सयावै नायतंनि चिनि खरां Masih sanani sebano kirinani sebano lasinani Jenang go tiprale Jenang go tiprale Ohani joto chini do pharo Ohani bebang bukung bararo 저터너 탕자 지니 산만이 가자 저러 저터너 탕자 지니 산만이 가자 Nuhulia buscando muncha त्रिपुरा लेन सिमिनो एमांकेशा मुथा उन्नाय अमर salsa 은게 중판탄샤 강장니 하 티낭니 하 Manya satu jom liao buka
파노 길이 걸어게 구분도 파노 길이 걸어게 내 모습 당라이시나 내 모습 당라이시나 당대 힘들다 이 길이 걸어게 덩글 무너져 그르이 덩글 무너져 그르이 어하네 저도 지니도 팔어 어하네 배방 무궁 바라러